आंनि फोरमायनाया बेनो जोंनि थासारिया सिगां समाव जोंखौ गुलाय गुजाय खालामनानै गोबां फरायसुला गथ'फ्रा बे सोलोंथायाव बाहागो लानो हायाखै किन्तु जोङो बाव समाव रायजो जानाया गोबां बोसोर जाबाय किन्तु बै समनि थासारि गाज्रियावनो जोंनि सोलोंथाइखौ जोङो थाबथाना थालांदों दा दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सान्थि सुक्तिनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइया दावगानो हाबाय आरो बे दावगानायखौ जों मारै मोनथिहोगोन बेनिखायनो दिनैनि नैबे जोंनि दाख्लै थांनाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानाय फरायसुला गथ'फ्रा जाहाथे जोंनि गेजेराव गोजों अलंबार जानानै थाथों होननानै बे मिजिंखौ लानानै दिनैनि नैबे जोंनि बराय रोंगौथि फरायसा गथ'फोरनि थाखाय बराय फुंनाय मोनसे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै बेखेवना लादों जोंहा मोनसे गोजोननाय फैदों जे बिसिनि सायावनो जोंनि ओनसोला जौगाखांगोन बिसिनि दारैनो जोंनि ओनसोला नाम मोनगोन आरो जोंनि गासैबो बिमा बिफाया नैबेजोंनो जोंनि थोजासे गैयै गियानखौ मोननो हाथों दिनैनि खुंफुं मेलनि गेजेरजोंनो होननानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों जोंहा गोनांथार दुखु बाथ्रा दंमोन सिगाङाव जों बेखौ फोरमायथ'ला किन्तु जोंहा दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि सान्थि सुक्ति जानायाव जोंनि लुबैनाय जोंनि नाजानाय गासैबो जाफुंसिगोन होननानै जों मिजिंथियो जों जाहैबाय बे गामियाव जोंनि खावसे हाथाइ आफाद कमिटिनि सिङाव थानाय गामियानो जाहैबाय जोंजों 13टा गामियारिफोर दं दा बे 13टा गामियारिनि रायजो राजा आरो लोगोसे बिनि दैदेनगिरि गामिगोरा बिथांमोनखौ लानानै दिनैनि खुंफुं मावनो गोनां हाबाफारिखौ लानानै नैबे दिनैनि इयुन जोलैनि फरायसुला गथ'साफ्रा जाहाथे गोजों अलंबाराव जोंखौ दोनहैयो होननानै जाहाथे जों बिसिनि गोजोन थासारिखौ होनो हानायनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोला अरायसमबो जौखांलांगोन होननानै आं मिजिंथिनानै साफ्रोमनिसिबो नैबे आंनि सुंद' बिबुंथिखौ लानानै आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि ओनसोलाव जोंनि बे ओनसोलाव जोङो बुंनो थाङोबा 2023 मायथाइनिफ्रायसो जों मोनसे सोलोंथाइखौ खाथियाव मोनदों मानो होनबा जोंहा नैबे जोंनि साखाथियाव थानाय आथियाबारि रेन्ज खाथियाव जोंहा एमइ फरायसालि दं बे एमइ फरायसालिनिफ्राय गलांब्लासो जोङो रामफलबिल हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायसालियाव जोङो फरायनो हायो आरो जोंनि बिनिफ्राय थांनांगौआनो खुब जोंनि गथ' गथायफ्रा खुब खस्थ' मोनो मानो होनब्ला जोंहा बाव थांनाय फैनाय हान्था मेला लामाया जोंनि थाखाय खुब माने गाज्रि बेयाव जोंहा मटरफोर मोजां मोना जों गारि मोजां मोना बाव जोंनि बे अट'जोंनो गथ'फ्रा दुखु खस्थ' सासे सानैया थाङो आरो लोगोसे बिमा बिफा सोरजिनानै होनाय गावनि साइकेलजोंनो थांनानै दुखु खस्थ' सहायनानै फरायसालिखौ लोगो हमनानै थि समाव फरायसालियाव बाहागो लाहैनो हायो दा जोंहा दुखु गोनाङा बेल' जोंनि हान्था मेला खालामग्रा लामाया जोंनो मोजां नांगौ आरो जोंहा जाहैबाय बे ओनसोलाव गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अनसुंथाइ नांगौ मानो होनबा नैबे खावसे ओनसोलाव जोंहा दासिमबो फरायसालिया मोजाङै गैथ'वा मोनफ्रोमबो गामियाव दंब्लाबो जे माने जोंनाव दासिमबो मोनफ्रोमबो गामियाव जाजोबनो हायाखै आरो सरकारनि बेफोरबायदि सुबिदाखौ जोङो मोननो हायाखै हमना लाबाय जोंनि बे खावसे हाथाइया दिनैहाय बेसेबांबा गोबाव जोङो 2023 मायथाइयाव 2011 मायथाइयावसो जोङो बे हाथाइखौ गायसननानै लानो हादों बाव जोंनि गोरिब गुन्द्रा गलाम रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनदोंमोन बै समाव जोङो पाटगाव सेरफांगुरिजों हाथाइ खालामनानै जोङो जोंनि न'खरनि संसारखौ जों खांनो गोनां जादोंमोन किन्तु दिनै नैबे सक्ति सान्थि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जोंखौ अननायाव बिसोरनि हेफाजाबनि गेजेराव जोङो नै थांनाय 2011 मायथाइनिफ्राय जों हाथाइ फसंना लानो हादों बाव जोंनि गोरिब गुन्द्राया एसे एनै मैगं थाइगं फाननानै बा मोनसे फालांगिनि गेजेरजों जोंनि गथ' गथायखौ दुखु खस्थ'जोंबाबो दिनैसिम नैबे जोंनि दाख्लै थांनाय 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय सा 14 जन फरायसा गथ'फोरखौ जोङो दिनै लानानै नैबे दिनैनि देरहासार माने गथ'फोरखौ थुलुंगा होनानै जों दिनैनि बाव बरायनाय जादों हाइस्कुल गैया नामा बे गंजिथाम गामिफोरनि गेजेराव हाइस्कुल गैया जोंहा हाइ स्कुल गैया बिनि गेजेराव जोङो आं दहाय बुंलांनाय एमइ स्कुल दं जोंहा आथियाबारि रेन्ज खाथियाव बेल' एमइ स्कुला जोंनाव गंसेल' दं
ओमफ्राय जोङो एमइ स्कुलखौ बारलाङोब्ला जों रामफलाव थांनांगौ बा जों सेरफांगुरियाव थांनो गोनां जायो गोबां खस्थ' मोनो रायजो राजाफ्रा बाव माने जोङो बुंनो थाङोबा गिदिर न'खर दानानै लानो हानाय जोंनि गेजेराव दासिमबो गैथ'वा बाव जोङो हादों मा खुनुरुखुम साइकेल गंफा आरो सोरबा बाहेरानिफ्राय लेंहरजानानै जोंजों दोनफैजानाय अट' गारि दङ बेजोंसो हान्था मेला साबोसेया जों बेखौ बायनानै थांनांगोन जोङो जोंनि एमइ स्कुला बिनिफ्राय जाहैबाय 4 किल'मिटार जायो हाइ स्कुला जोंना बिनिफ्राय 12 किल'मिटार जायो दा बिसिमाव जों दुखु खस्थ' खालामनानैबाबो दिनै गथ'फोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय आरो बे सोलोंथायाव आवगायनो थाखाय जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों आरो जोबोद मोजां मथा मथि आंबो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै खावसि बाजार कमिटिनि जे प्रग्राम लादों बिसोर गावसिनि एरियायावहाय 14 जन मेट्रिक पास जानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बिथांमोना आंखौ इनभाइट खालामदों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होयो दिनै परिबेसखौ नुफैनो आंबो खोब मोजां मोनदों 14 जन गथ' बे एरियानिफ्राय हयथ' रेकर्ड एबारनि सिगां बेबायदि पास जानाया 13टा गामिनि गेजेरावहाय दिनै बिथांमोना साक्सेस जादों आरो साक्सेस जाखांनायनि उनाव बिसोरनि जायनाखि फिउचार लाइफआ नेक्स्टनि जायनाखि फिउचार लाइफ बिसोरनाव फैगोन बेनि उनावहाय बे लाइफखौ बिसोर दिनै फरायनायनि गेजेरजों जाहाथे साफ्रोमबो जाफुंसार जानो हायो बेनि आशीर्बाद बावनायनि आसिलायै दिनै जे प्रग्राम लादों बे प्रग्रामा खोब बाख्नायथाव आरो बे प्रग्रामाव नुजाफैनो मोननानै आंबो खोब गोजोननाय मोनदों सानो बे एकदम सैथो खोथा गोदो बेवहाय असिनाखि मानसियानो फैनो हायामोन असिनाखि मानसि फैयोब्लानो बयबो सासपेक्ट जायो सन्देह जायो पुलिस मिलिटारिनि बिराद मोनसे संदाननाय बेहाय खोब गेरेबनानै दङ बे एरियानि मानसिफ्रा दिनै खिन्थु बिनिफ्राय बायजोआव फैनो हाबाय दिनै मोनसे समाव 14 जन मेट्रिक पास एरियायाव जानानै एरियानि मानसिफोरखौ खोब रंजानाय मोनसे परिबेस लाबोहोनो हादों थ' बे फरायसुलि बिथांमोनखौ दिनै बरायनायजों लोगोसे आंबो आंनिफ्राय मोनसे गोजोननाय जासिदों आशीर्बाद होदों बिसोरनो जाहाथे बिसोरनि फिउचाराव गोजों मोनसे साक्सेसफुल सौफैयो आरो बे एरियाखौ मोजां परिबेस लाबोयो बिथांमोना बेखौनो दिनैहाय बाहागो लाफानो मोननानै एबा जोंनिफ्राय एसेबाबो मदद होफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों फैगौ समाव जोंथ' जे परिबेसाव बुंनो थांब्ला जन्म जादों गामि एरियायावनो बुंनो थांबा गामि एरिया ओनसोलनि हालोदा खोब मोजां एसेबां नङा खोब दुखिया मतलब गरिबजों जुजिनानै बिथांमोना थांनानै थाबोगासिनो दङ बे दिनै नङा गोबां बोसोरनिफ्रायनो ओंखायनो बबेबा खेथ्रआव जुदि गभर्नमेन्ट थोरोबनिफ्राय माबा मोनसे सुबिदा फेसिलिटि बेफोरबायदि फैयोब्ला बिथांमोननो जोङो खिन्थानानै होयो एवारनेसनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ जों मदद खालामनो आवगायबोयो नंगौ हेल्पआ जागोन आरो बे ओनसोलाव जों गोबां होबाय नङाबाबो 300थासो जाबायना 300थासो अलरेडि जों लेबार कार्ड बे एरियायावहाय रानना होखांखाबाय बिसिनि स्कलारशिप एप्लाइ खालामनायनि प्रसेसआबो सोलिगासिनो दं सिगाङावबो माखासे खालामबाय एबारबो सुबिदा मोनसिगोन खालामनो आरो मानब सेबा हिसाबै जोंनाव दा 500थासो आखायाव जमा दंबावो हयथ' 31 थारिखआव जों बेखौ राननो प्रग्राम लादों खारन स्कलारशिप एप्लाइ खालामनायनि सम जाबाय ओंखायनो जों 31खौ डेट लानानै दङ बिदिनो पाब्लिकफोरजों एटाचमेन्टआव थानानै जों मानब सेबा हिसाबै दा खामानि मावगासिनो दं